हामबाय जोंथ' साइमान खोनानो रखो जे खोनानि सालो बेलाय कतर मासिन कायसा मेगा मास गैदरिंग बा मास रेली मेसिनी आस्तबल गावनो जों एक्सपेक्ट लायो खोनावो कम से कम सिनी 1 থেকে 1.5 लाख सिनी बरफ 2 लाख बुकाई मानो आवन बगै सिनी जत युथ रक तिनी जत फान सतनै फाइनाय जाक विशेष क्लाइनाय अ जागा सिनी तिनिनि सिमिनो सिनी सामु जंलायजाक विशेष क्लाइ सिनी युथ रक फ्लैग कायनाय सिनी सारा आगरतला जों तिनी कायनाय आपनो करे सिनी जे आस्तबल गावनो आ जागा जों मार द कायनाय जे नांगमानि सिनी जे फातनि बरफ फाइनाय रक विशेष क्लाइ जे गामिनि बिसिं बिसिं बरफ फाइनाय रक सिनी जाव प्रोग्राम सक्सेस खालामजा बगै सिनी डिमान्ड सोंते खरां बोथोरखौ सानै सिनी डिमान्ड सों माननि बगै आ फाइनाय रकनो सोंते गाहामखौ लामसबना बगै सिनी बे दवाजा जत थाथं खाजागा सामु तांलाय तांलायो जाय गोबां मावमायगोन आमचायबो नरक साइमान खाना बा नुबि दंखाना जे गोबां बरफ दाबो खानानि प्रग्राम न फाइनायनि बगै जत दं थलायजाक जे आबोनो बाय कयनाय आमचायनि जत लुकरकनो जत तिप्रासा ताई जत सिनी तिप्रामो था बबागरना हामजतनो खानानि सालो जत जों फाइलायनाय सिनी प्रग्राम आबो साक्रिया जोंनाय ताई पीसफुली जों प्रग्राम फाइनाय बगै सिनी जत भलन्टियार जों एरेन्जमेन्ट खालायजाक बरनि फायका तिनि भलन्टियार तिनि अ जागा भलन्टियार सिनी सारा त्रिपुरानि सिनी भलन्टियार फाइजाक कायसा ब्लकनि जत ब्लकनि वाइटिएफ रो कम माने जों 20 থেকে 30 जना जों अ जागाव सिनी 38 ता सिनी युथनि ब्लक दङ आ 38 ता ब्लकनि जत ब्लकनि न सिनी लिडार्स रो सिनी वारियर्स रो अ जागा जों सफैलायजाक बाक्सा बा माटो दङ बाक्सा दा फ्लेग कायना बगै लामा लामप्रा रग थांलायजाक अ जागा गोबां सामु खालायनि रग दुनि दंखाना अमा हेके तिनि जों अ जागाव 1000 हाय सिनी युथ तिनि से जों अर सफैजाक 1000 एबाब आइ सारि जरावको जों 2000 पन कायमनो आबन बगै कोन वानानान करै सिनी दिनिनि सिबि सिनी जे सामु आबो जेंनाय तै खानानि जरा जों आबनो पीसफुल वे खालायनो बगै जत तियार लायजाक खानानि सालाव जुदि गारि र कास जगै तो हागे गारि र रियानि खालाव आम हानते कनाव युथ दताम नायनाय बेलाय हामबाय अब तो बेलाय कन्ट्रोवर्सी इशू कायसा मियाबो गायस जों नुखाना जे बुबाग्रा मिया माटो कायसा थांगैनाय फिल्ड विजिट खाया थांदिनि सिनी जे प्रोग्रामनि प्लेस न आ जागा जों नुखातामो जोंनो पुइला प्रुव माट खाकतारव कोन समय जोंना आ जागा माहिगा जोंनो केबंगो स्टेज 3 आ इंगा जोंगोबो साइमन का जे सीपीआई नि प्रोग्राम जागा कतर प्रोग्राम रग खाइ थांगा बर ताई गोबां मा जागा विभिन्न राजनीतिक बदल खाइ थांगा फेबा तिप्रा मथनके आमहे केबंगो तिनि जों आबो सिमिया जे खानानि बागै फाइनायनि ताबो गारि रक जारा विशेष क्लाइ बीएमएस नि के संगठन नि जों खानाव बरबो ताबो गारि इच्छा तैनाय जे जागा 1000 आबो 2000 बरक बारि दङ आ जागा बर ताम खाइ दङ गोबां इशू खुनो गैनाय बरामहे गारियाव रियाङै दङ आं तिनोबो सानामो जों गारि जदि मायां हांखाय जों हिमपानु फाइनाय आमहे जत जों बोखाव हर जों लायजाक ताई अबनो कारै जदि न गारि रिया उइ फानो जदि सिन बरक जदि जेस केबन अरेन्ज कै फाइया जदि केबो जदि लामा रग आटकिनानि बगै रुटिननि चाइ दङके जों वाइ टेब राबनो जों जवाब रनाय आबनि बगै आं हास्तिनि प्रशासनबो कयनामबो जोङो ताई जत लुकरनबो कयनामबो जोङो जारा सिनि अपोजिशन दंनाय आं बरनबो कयनामबो जोङो सिनि खानानि आज रेली सिनि प्रोग्राम अफ पीसफुल सिनि रेली सिनि डिमान्ड सिनि सर्वाइवल बगै जोङो डिमान्ड अ जागाव नर ता केबंदि मान के सुनर चुबादि आबसे नरम थना कयनानि मुसुं